बे जाहैदों बखंनाय जहा टोटल 7टा साब बाउट्स दङ बे 7टा साब बाउट्सआव जाय बांसिन पॉइंट स्कोर खालामगोन बेनो विनार जाहैगोन दानिया जाहैदों बाग्रायनाय बे गासिबो साब बाउट्सफ्रा जोंनि बर' माहारिनि कालचारजों रिलेटेड जेब्ला जोंनि आबौ आबैमोनहा हाग्रायाव दंमोन बे मुफुर मोसाफोरनिफ्राय बारग'नो थाखाय बे खमलायनायखौ प्रेक्टिस खालामोमोन दा बेखौनो जोङो जोंनि बर'नि मोनसे आर्ट खमलायग्रा बेखौ मडार्न गेम्सआव जोङो सोसनदों आरो दा बे खमलायनायानो जोंनि क'क्राझार सायाव बेखौ एडप्ट खालामनाय जाहैदों आरो प्रत्येक बोसोरावनो जोंनि बे खमलायग्राफोरखौ स्कलारशिप स्टाइपेन्ड होनाय जाहैयो आरो बिनिफ्रायनो जोंनि गथ'फ्रा नेशनेलावबो गेलेहैयो दा नायदो रायजो राजा नोंथांमोन थाबनानै थादों दा बिखौबो फोनांनांगौ बिखौबो फोनांनो हादों दानिया माथा खुग्लुब दाना आगरा नाजागासिनो दं बेलथाय होनो नाजा हायाखै बोलो होदों थेवबो हायाखै दाबो अनेक बेलथायफिनबाय हायाखै दाबो हायाखै बिखुंखौ फोनांथारनांगौ बिखुं फोनांनो हाबासो पइन्टसखौ मोनगोन खिन्थु दाबो फोजांनो हायाखै गिदिंफिनदो रायजो राजा नोंथांमोन नायदो बाहाय टेकनिक्स नांगौ स्किल नांगौ दानिया जाहैदों जिरायनाय न'खर सेनाय न'खरखौ माबादि सेयो नायदो आथिङाव हमनानै बोगोन बिखायाव हमनानै बोगोन दा बे जायगाखौ अकुपाय खालामनांगौ जाय बांसिन पइन्ट स्कोर खालामनो हागोन बेनो विनार जाहैगोन सानैनि गेजेराव नाजागासिनो दङ दा बे आर्टआ दिनै जोंनि भारतनि मार्शल आर्ट अथरिटी अफ इंडिया बेखौ रिकगनाइज खालामदों दा बेहायनो जोंनि आर्टआ जाहैदों कमप्लिटलि इंडियन स्टाइलाव दाना नेक्स्ट प्रसन्जित आरो प्रसन्त सानैबो दानिया जाहैदों नारनाय दा जोंहा मोनसे बाउटआव 1 मिनिट जायो से मिनिटआव बेसेबां पइन्ट स्कोर खालामनो हागोन आरो गासिबो बाउट्सखौ टोटल खालामनानै जाय बांसिन पइन्ट्सखौ स्कोर खालामनो हागोन बेनो देरहासार जाहैगोन दा बे जाहैदों बखंनाय जोंना दङ बोनाय नारनाय बखंनाय बेलथायनाय बाग्रायनाय दैखांनाय आरो न'खर सेनाय टोटल 7टा बाउट्स दङ दा बिनि उनावनो फैगोन जोंहा हेभिवेट खमलायग्रा आरो बिथांमोननि अजनखौ नोंथांमोना এতিয়া আমাৰ মাজত खमलायनाय আমাৰ বড়সকলৰ যোনটো থলুৱা খেল সেই থলুৱা খেলটো চলি আছে আপোনালোকে দেখা পাইছে যে আন এজনে নিজৰ শক্তি প্ৰদৰ্শন কৰি আছে আৰু ইয়াৰ মাজত যোনে বেছিকে পইণ্ট স্ক'ৰ কৰিব পাৰিব তেৱে উইনাৰ হ'ব তে এইটো হ'ল এতিয়া दैखांनाय दाङि उठाब लगे ते दाङि उठाब पारिलेहे पइन्ट्सटु पाब सक्षम हब एया हल इतिया बेलथायनाय ते आगर तलत आछे आरो माथा चेष्टा करि आछे किन्तु इतियालके पोৱা নাই पइन्ट्सटु पोৱা নাই দুজনৰ মাজত যুঁজি আছে
नायदो रायजो नोंथांमोन हायाव एकदम एम्बु बादि सिथाबनानै दङ बेलथायनायखौनो हाया बेलथाय होनो हाया बेलथायबाबो बिखुंखौ फोनांथारनांगौ होमबासो हागोन दा बाहाय बेसेबां बोलो नांगौ टेकनिक्स नांगौ स्किल्स नांगौ बेखौ नायदो दाना माथा खुग्लुबबाय आरो बाथा आगरा बेलथायनो थाखाय नाजादों बिखुंखौ फोनांदों फोनांनो हाबाय बाहायनो आवबा जाबाय आवबा means stop एया नखरसेनाय points score কৰিব লাগে তে দুটাৰ মাজত যুঁজি আছে কোনে বেছি পইণ্টছটো স্ক'ৰ কৰিব পাৰে আন এজনক এই ঠাইৰ পৰা বাহিৰলৈ ঠেলি দিব লাগে তেওঁ হাতত ধৰি বুকুত ধৰি বা হাতত ভৰিত ধৰি তেওঁ বাহিৰলৈ ঠেলি দিব পাৰে আৰু এবাৰ যদি ভিতৰত সোমাব পাৰিলে এটা পইণ্ট পাব এয়া হেগ ইয়াতে এতিয়া আমাৰ তাত আহিব হেভি ৱেইট আপোনালোকক মোক চাওক এই হ'ল আমাৰ হেভি ৱেইট কমলাইগ্ৰা আৰু এখেতসকলৰ ওজন হ'ল 130 আন এজনৰ হ'ল 120 रायजो राजा नोंथांमोन 130 आरो 120 नि खमलायग्रा आखाइ खबनानै बिथांमोनखौ थुलुंगा हो नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन थुलुंगा होदो बिथांमोनखौ दिनै नोंथांमोननि खाथियाव सानैबो गावनि बोलोखौ दिन्थिनो फैदों नायदो रायजो राजा नोंथांमोन सिगां जागोरगोन बोनाय एया आरम्भ हल बोनाय 130 আৰু 120 কেজিৰ মাজত চাওক ৰাইজসকল চাওক কেনেদৰে দুটা চেষ্টা কৰি আছে পইণ্টছ ল'বৰ বাবে এইবাৰ হল নাট নাই ঠেলিব লাগে ঠেলি কৰি বাহিৰত ঠেলি দিব লাগে ঠেলিব পাৰিলেহে পইণ্টছটো পাব সক্ষম হ'ব চাওক ৰাইজসকল 130 আৰু 120 কেজিৰ দুটাৰ মাজত আপোনালোকেতো জানে হাতীয়ে কওক বা আপোনাৰ ঘোঁৰাই কওক বা আপোনাৰ মহ যুঁজে কওক এইয়া দুটাৰ মাজত আকৌ এইটো হ'ল বখং নাই চাওক ৰাইজসকল এই দুটা খেলাড়ী হ'ল আমাৰ ইণ্টাৰনেশ্যনেল খেলাড়ী আপোনালোকে দেখা পাইছে সুমো ৰেছলিং জাপানৰ কিন্তু এইটো হ'ল আমাৰ অসমৰ থলুৱা খেল এই খেলৰ নাম হ'ল খমলাইনাই অংশগ্ৰহণ কৰিব অতি সোনকালে আমাৰ ইয়াত নিজৰ নাম অন্তৰ্ভুক্ত কৰি আমাৰ হেভি ৱেইটটো এতিয়াতে শেষ হ'ল আৰু এতিয়া আছে আমাৰ উগ্ৰাই বড়ো আমাৰ কমলাইনৰ যোনটো কাটা সেই কাটাটো তেখেতে দেখাব এইটো হ'ল আমাৰ মাৰ্চেল আৰ্ট আমাৰ খমলাইনায়ত দুটা ভাগ আছে এটা হ'ল मार्शल आर्ट और एटा हल रेसलिंग जोंनि बर'नि बे खमलायनायाव मोननै आयदा दं आयदासा बे मोनसेया जाहैदों मार्शल आर्ट मानि आरो मोनसेया जाहैदों बे जाहैदों जोंनि मार्शल आर्ट बर'नि बाहायनो जोङो दिनैनि बे जोंनि खमलायनायखौ फोजोबनोसै।